ओमफ्राय नों दे अक्ट'बरनि 1 थारिख आंनिबो जालायलाय बेखौ स्किप खालामनायसै आङो आं गासैबो रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जे आं स्किप खालामफिनगोन दे बे ससेखौ ओमफ्राय नों दे अक्ट'बरनि 1 थारिख खालि जोंनि बे फुटबल फाइनाल खेलायाव फैगासिनो दङ दा माखासे गोबांथार फुटबल नायनो फैनायजों लोगोसे बेबायदिनो गोबांथार एक्ट्रिसफोरखौ नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफोरनिसिम मा बुंहरनो गोसो जेनेबा आसा खालामो बयबो रायजो राजाफोरा फैनानै आंखौ अनसायगोन होननानै आरो बयबो फैलायनानै गासैखौबो हेफाजाब होफैलायगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोना खेलानि सिगां जेबो डिस्टार्ब खालाय सैमा सुंना होलायबाय हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट खयला मैला परबतजरा गेवलां फोथाराव होबाय थानाय मोनसे फुटबल टुर्नामेन्ट खेलाया दायो फैनानै अक्ट'बरनि 1 थारिखआव फाइनाल जानो थांगासिनो दङ दा आसा खालामदों बयबो लैहोर लैहोर फैनानै बे फाइनाल खेलाखौ नायफैगोन आरो नोंथांमोना कमेन्टफ्राव सोंनो हागौ बबे टिमफोरा फाइनालाव थांखो होननानै मानो होनना बुङोब्ला आङो मोनसे टिमखौ खोन्थाथ'नो हानाय नङा 29 थारिख बिस्थिबार खालि जोंहा सेमि फाइनाल मोनसे दंबावो बे सेमि फाइनाल मोनसेखौ गेलेगोन जाहैबाय सोनाब बेंगल बर्डाराव थानाय आलिंनगर जुबक सांगा सावथालिफोर गोजा बिथांमोना आरो बेजों लोगोसे ओरैहाय अल निसिमा इउनाइटेड FC दा बे मोननैनि गेजेराव मोनसे सेमि फाइनाल जाबावगोन दा बिथांमोननि गेजेराव जायानो उइनार जागोन दा बिथांमोनानो फाइनालाव थांगोन आरो बेजों लोगोसे अलरेडि बरमा उदांस्रि क्लाबा फाइनालाव थांनानै दङ आरो बेजों लोगोसे मोनसे जोंहा गोजोनथाव बाथ्रा जोंहा एक्ट्रिस थमि नार्जारि बिथाङा सौफैगोन दा बेनिखायनो जायफ्रा थमि नार्जारि बिथांखौ नायनो गोसो दं बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन आरो जायफ्रा नायफैनो गोसो गैया बे बिथांमोननि खोथा जोङो थमि नार्जारिखौ बेबायदिनो गोबांथार माखासे रायजो राजाफ्रानो जोंखौ थोनबाय थानाय हिसाबै जोङो बेखौहाय एसे लिंहरनोबो गोनां जादों अननानै गाज्रि मोननो नाङा जेनेबा मानसि हिसाबै जेनेबा बबेबा खेथ्रफ्राव भुलफ्रा जाखायो जेनेबा जोङो मानसि हिसाबै निमाहा होलायनो हानायासो जोङो बयनिफ्रायबो देरसिन होननानै आं साननानै लायो आङो थमि नार्जारिजों कल खालामनानै रायज्लायगासिनो दङ नोंथांमोनाबो फारियै खोनासंफालांदो लेट्स ग' दा आङो थमि बिनानावनाव कल खालामि नोंथांमोनाबो आंनि भिडिअनि दारैनो खोनासंफालांदो मा रायलायो खोनासंनानै लादो बुबाय आङो नै रिंबाय आरामसे हेल' औ थमि आदा मा खालामदों नै ओरैनो दङ ए ब्रेकफास्ट खालामबाय नामा फुंनि ब्रेकफास्टखौ आं खालामबाय मा ओंख्रिजों जानाय जाखो ओंखामथ' जानाय जायाखै ओरैनो साहाफोर लोंबाय माबा माबि जाबाय आच्छा बांद्राय ओंखाम जायाबा हामो बेखायनोथ' आं हामदों ओमफ्राय नों दे दानि अक्ट'बरनि 1 थारिख खालि जोंनि बे खैला मैला परबतजरा फुटबल फाइनालाव फैनो रेडि जागासिनो दङ नङा होमबा आदा दाथ' फिक्स खासै फिक्सानो जाबाय दा आंनि मोखाङाव बुंदों आरो गोबांथार मानसियानो थमि सिस्टारखौ लिंहर जों नायनो गोसो होननानै बयबो बुंदों आरो दा बे हिसाबैनो आङो नोंखौहाय लिंहरनाय जाबाय आरोखि जोङो जेनेबा बेबायदिनो आं बुंहरनो सानदों जाहैबाय गोबांथारानो जाय थमि सिस्टारखौ नायफैनो गोसो बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैनो हागोन लोगो लाफैनो हागोन आरो जायफोरा गोसो गैया बेखौ जों बुंनांगौ गैया ना मा बुङो ने आरो बेजों लोगोसे नों दे 1 थारिखआवहाय फाइनालाव फैसिगोन गोबांथार फुटबल नायनो मोजां मोनगिरि आरो बेजों लोगोसे एक्ट्रिसफोरखौ नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफोरखौ मा बुंहरनो गोसो जेनेबा आसा खालामगोन आं बयबो रायजो राजाफोरखौ फैनानै आंखौ अनसायगोन होननानै आरो बयबो रायजो राजाफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे फुटबल फाइनाल मेटचाव गासैखौबो हेफाजाब होफैलायगोन होननानै आं बेखौनो मिजिंथियो आरोना ओमफ्राय नोङो सिगांफोर बबावबाफोर फुटबल खेलाफ्रावहाय थांफेरबायमोन नामा जेनेबा
सिगांहायथ' बिदि जायगायावनो थांनाय जादोंमोन खिन्थु बिदि गोजानाव थांनाय जायाखैमोन आरोना एबार फार्स्ट टाइम जागोन। गोसोफ्राव मा रोखोम मोनदों दायो जेनेबा? गोसोखौथ' बहुत मोजां मोनदों आरो दाख्लैनिफ्रायनो आं नायगासिनो ना भिडिअफोराव इउटुबाव बिराद मोजां मोनदों आरोना गासैखौबो ज' फैनानै हेफाजाब होफैलायदोंना बेहाय ओंखायनो ओमफ्राय एक्साइटेड आरो आं। एक्साइटेड। दा आङो नोंनावहाय कुइसन खालामहरबावगोन। नोङो आगोल जेनेबा एलबामफोरखौ एबा फिल्मफोरखौ मोनबैसे रल लाबोनाय जाखो जेनेबा? फिल्माथ' आंना जायखिया मोननै जाबाय ओमफ्राय माबाया एलबामाथ' 20नि बारा नङाबा 20नि खाथियाव आरो जायखिया 15-15नि बारा। ओमफ्राय बे हिन्दीखौबोथ' हिन्दीबो नुदों आङो मोनसे लिंसारजों लादों नामा? खालामबाय एसामिस आरो एसामिसबो खालामदों ने? औ हिन्दीबो खालामदों फुरा हिट जाखादों। मा मोनलाय बे हिन्दी एलबामा दानि हे गुजारिसमोन आरो आदा। हे गुजारिस ने? हे गुजारिसमोन। मोजाङानो जादों। ओमफ्राय बेखौहाय अबाव शुट खालामनाय जादोंमोनथाय जेनेबा? बेखौ माबायाव चन्डीगढ़आव पान्जाब। पान्जाबाव ने? आदसा सुपारल' जाखादों आं नायदोंमोन ना। दा गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम बेखिनिखौ रायलायनाया आरोना। रेडि जादो जेखिजाया जा। ओमफ्राय बेनो जेनेबा आं नोंनिसिम कुइसन खालामहरनाया एबा सोंहरनाया ना। बिदिब्ला गोजोननाय थाबाय दे बिनानाव। दे थेंक इउ सै बाय बाय। दे बाय।